Hello. Hello. Boy dance na. बिथांमोना जाहैबाय बैराथिफोर दा जे बैराथिफोर गोथाव मोनदोंना दा मोसानांगोन दै दा मोसागोनथ' friends, dayo uthibay hatay ukhangbai oमफ्राय नै आब'आ अमाजों गेलेगासिनो नेहर दा अमा लोगोफोर नैबे जादों आंनि 10K नि उनाव फार्स्ट ब्लगार ना लोगोफोर so thank you so much once again for 10K subscriber लोगोफोर so बिदिनो इयुनाव सापर्ट खालामबाय थागोन आं आसा खालामबाय लोगोफोर so सिरथालै माबा हाला खालामबाय थायो लोगोफोर दिनै ब्लगा जागोन सिम्पल ब्लग माने गामियाव मोनसे हाबा दङ आरोना दायो जों गामिनि हाबायाव थांनो नागिरदों आब'जों आंजों फुङावनो मासे हाल्लाब्रा ओइ सब नों ब्लग बनाय नामा बनायगोन लोगोफोर दायो जों थांसै हाबायाव माने दानो थाङा दा दसे थांसै आरोना 2 hours later लोगोफोर दायो थांगासिनो हाबायाव गामिनि फंबायमोनजों नैबे जाबाय फैलाव this is Khungur this is Lil Rapper दे जागासिनो अमा बेदर जोंनि अमा बेदर ओमफ्राय नै गोमसार बिदिनो नांदों जाना गोथावबा गोथाव बरिया देस गोथाव मोनदोंना दा मोसानांगोन दै दा मोसागोनथ' दायो मोसाखानांगोन दायो लोगोफोर जोंनि हाबायाव जोंनिया बेराय लोगो मोनदों जोंना भागिखौ ओमफ्राय नै भागियाबो जोंनिया हाबा दङ आरोना बेसेबां तारिख मोनलाय फेब्रुवारिनि 15 लोगोफोर बिथांनि हाबायावबो मोनसे ब्लग फैगोन आरोना जोंनिया लोगो हाबा जालांसिगोन ओमफ्राय नै रिबन कलेजनि फ्रेन्डस ओमफ्राय दिनै चिकेन बुरासो चिकेन बुरा खैनानि बिनानाव ओइ नायना this is second time लोगोफोर दायो second time जानोसै आरो नै दायो मोसानोसै बिराद दानगासिनो जोंना भाइया दे जोंनि लोगोआनो ओइ जालायसै जोंहा अमादों A few minutes later दायो बाजिगासिनो हरनि 12टा लोगोफोरखौ उन्दुनो ओंखारबाय ओमफ्राय ब्लग बनायना बनायासै
ब्लग बनायदो आंनियाव नुनो मोनगोन हाबानि ब्लगखौ लोगोफोर आं बारा मोजां ब्लग बनाय जायासै आरो ना मानोना हाबायाव बारा परिबेसबो थाया नङा ब्लग बनायनो स' बिनिखाय बारा ब्लग बनाय जायासै लोगोफोर स' ब्लगा दिनैनि ब्लगा लोगोफोर बहुत सर्ट जाबाय आं मिथिगौ स' माबा मोनसे मेनेज खालामदों आरोना दिनै सानसेनि थाखाय लोगोफोर स' इयुनाव बहुत बरिया बरिया धामाका ब्लग फैगासिनो स' दिनैनि थाखाय लोगोफोर बिखायनोसै स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअजों स' दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल